बेखौ खामानियानो गिनानै खारखायो जि महिलाবিলাকে কাম কৰিবলৈ প্ৰস্তাৱ লয় খামে মানে পলাই যায় बुरजाय पार्टनारफोर दा बेनिखायनो दिनै जोङो महिलाफोरखौ प्रथम बे प्रग्रामाव जोङो मोसानो थाखाय खावलायबाय निश्चय बे प्रग्रामा मोजाङैनो जालांगोन दायो मोननैयाव दङ जोंहा इयुथफोरनि मोसानाय बिथांमोनखौ आं खावलायहरनाय थाबाय जे इयुथफोरा जाहाथे गोख्रैनो खारबोनानै गावसोरनि रंजानाय आरो गोजोननायखौ जाहाथे जोंनो दिन्थियो दायो बे समाव जोंनि बस्क'बारि गामिनि महिला बिथांमोनहा फादार गोदाननो मान बावनो थांगासिनो बिथांमोनहा दायो थांनो हासिगोन बिनि उनाव जोंहा आलासि सिनायथि दङ बे आलासि सिनायथिखौ जोंहा बिथां रहित बसुमतारिया होगोन बिनिखायनो बिथांखौ आङो जौसाङाव गाखोफैनो थाखाय बिथांखौ आं सिगाङावनो खावलायहरनो सानो Isir ulang kan? Tidak. Mungkin apa? Bis